दाख्लै जे मास्टार साख्रि थिसनबाय पिजि टेट सि टेटनि दा बेवहाय खोनादों आरो फैसा लाजाग्राफ्रा खोन्थाहरदों 10निफ्राय 15 लाखसिम थांदों होननानै दा बेखौथ' जों प्रमान होनो हायो बेसेबां इलिगेल खालामदों आरो बे समाव दावराव खालामग्राया दिनै बे फेरेंगा मोनहानोमोन प्रमद बर'आनो रेल लामा जथायग्रामोन आन्दलन खालामग्रामोन मानसि खावदों मानसि माबा खालामदों दिनैहाय माने रां दाबिदों बै समाव जाजोबदों दा बिथांमोनानो दावराव खालामग्रा दिनै एग्रिकालसाराव दिनै नुबाय जोङो 152 कौटि इलिगेल भाबै सोरबा नुपुर साहानो हरनाय बिटिसिनि बाहेराफ्रा मानसिफ्रासो मावगासिनो दङ आरो दाख्लै लेटेस्ट नुबावदों 3.5 कौटि मोनसे आरो 2.5 कौटि थाखानि मोनसे गुवाहाटीनि कन्ट्रेक्टरफोरनो दिनै माने साप्लायारफोरनो ट्रेक्टर साप्लाय होदों बिथांमोना बेबो टेन्डार जायाखै ओरैनो होदों होमबा बे सिस्टेमजों थांदों नामा दा बिथांमोनहा दिनै जाख्ल'नाय गैयै सरकारा दिनै मन'गासिनो दङ जमदुवार समस्तियाव दिनैल' नङा जों फैबाय थाखायो दा बेयाव जेबादि नुदों जोङो दा बेवहाय जमदुवार समस्तिखौ हमथानो हानाय खुनु सक्तियानो गैला जोंना केन्डिडेटआबो थिग जाखाजोब्बाय उइलियाम नार्जारि बिथाङानो जागोन दिनै नुबाय थादों जोङो इउपिपिएलआ केन्डिडेटखौनो डिक्लेयार होनो हाया बेवहाय साब्रै साबानि नाम खोनाबाय थायो थारमाने बिथांमोना जुजिनो हाला बेखौ जों दिनै प्रमान मोनदों आरो मालाय दा बे जमदुवार समस्ति हिसाबैथ' खेबब्रै इलेक्सनाव जोंहा खेबथाम देरहाखाबाय आरो एबाराव देरहाबावगोन रेवरेवा नार्जारिया बिसासघातक खालामदों दा बेखौ रायजो राजाया दिनै प्रत्युत्तर होगोन आरो दिनै रेवरेवा थांदों जेबो अरजाया लिडार थांनायाव जेबो खहा जाया खिन्थु रायजो राजाफ्रा थांनो नाङा नामा सासे लिडारनि भटनि जेसेबांनाखि बेसेन दं रायजो राजानि भटआबो इसेबां बेसेन दङ दा गतिके सोरबा थांदों फैदों जों खोथा गैया उइलियाम नार्जारिया जमदुवार देरहागोना रोखा जाबाय बेखौ दिनै बुंनो हायो जमदुवार बासि हिसाबै बेखौनो खावलायगोन जोङो थांनाय जे 10 बोसोराव लस जानांबाय थारमाने बै समाव जिरन बसुमतारी देरहादों बे ओनसोला माने फासयनानै थादों जौगानाय बिथिङाव आरो थांनाय बाराव दिनैहाय रेवरेवा देरहादों बिजेपिआव हाबहैदों बिथाङाबो जौगानायनि खामानि मावाखै इएम जानानै दा बे 10 बोसोर बेक जानाय बे 10 बोसोर बेक जानायखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहालांनानै बिपिएफआ सरकार दायोबा जाहाथे जमदुवाराव आरो उइलियाम नार्जारिया इएम जानानै जाहाथे बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ जाहाथे जौगाहोनो हायो बेखौनो रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों आरो बेनि थाखायनो खावलायदों जमदुवारखौ जुदि जौगाहोनांगौ दिनै मोनसे इतिहासिक जायगा जाबाय बे रायमना नेसनेल पार्क आरो बेवहाय माने गोबां नेचारेल बिउटिसफोर दङ दा बे जौगाहोनाया दिनै बिपिएफनि दायथ' उइलियाम नार्जारिनि दायथ' आरो बिपिएफखौ मोजां मोनग्राफोरनि दायथ' बेयो आरो बिथां बुंनाया बे अखाफोर मन'नाय बायदि थारमाने अखाफोर मन'नाया दसेल' थायो नङा होमबा दसे मन'बाय दसेनो गलांबाय दा बिदिनो बिथांमोनहा 17 बोसोरनि जे पुर्निमा बेखौ बिथांमोना अखाफोर मन'नाय बे राहु केतुमोननि माने अमृत साखोलायनानै जानाय गैया होमबा बे राहु केतु दा बेबादिनो दिनै जाबाय ग्लब मन'बाय ओंखारफिनबाय दा बेबादि आरो मालाय बिथांमोना जों जाबाय 17 बोसोराव फुल मुन जायखौ बुङो नङा होमबा पुर्निमा बेखौ जों होबोनो हादोंमोन साख्रि बाख्रिनि अभाब जायाखैमोन खामानि दामानि अभाब जायाखैमोन बेवहाय माने खुनु माने गावजों गाव दागा हांगामाबो गैयामोन दिनै मोनसे सान्थि परिबेसजों दिनै बिटिसिआ सोलिबोदों आरो बे समाव दावराव खालामग्राया दिनै बे फेरेंगा मोनहानोमोन प्रमद बर'आनो रेल लामा जथायग्रामोन आन्दलन खालामग्रामोन मानसि खावदों मानसि माबा खालामदों दिनैहाय माने रां दाबिदों बै समाव जाजोबदों दा बिथांमोनानो दावराव खालामग्रा दा दिनै बिथांमोना दिनैहाय मा खालामनो नागिरदों बिथांमोना बे 5 बोसोराव जोंनि रायजो राजाफोरखौ अमाबैसायाव दोनदों खोमसि दिनै नाय नोङो बिथांमोना बुंदोंमोन 5 लाख साख्रि होनाय बाथ्रा हिसाबा होदो 5 लाख साख्रि होनो हागोन हादिया दिनै बिथांमोना बुंदों 2.5 लाख मानसिनो हा होबाय दिनै प्रमाना होथों 2.5 लाख मानसिनो हा पाट्टाखौ दिनै बिथांमोना माथो प्रमान होनो हादिया जोंनि आरटिआइ जेनाखि माबा कपि बेवहाय माथो 3000नि बाराखौनो जों मोनदिया आरो दिनै थिखा थुख्लिनि खामानि टेन्डार गैया मा गैया दिनै बिथांमोना होगासिनो दङ दिनै एग्रिकालसाराव दिनै नुबाय जोङो 152 कौटि इलिगेल भाबै सोरबा नुपुर साहानो हरनाय बिटिसिनि बाहेराफ्रा मानसिफ्रासो मावगासिनो दङ आरो दाख्लै लेटेस्ट नुबावदों 3.5 कौटि मोनसे आरो 2.5 कौटि थाखानि मोनसे गुवाहाटीनि कन्ट्रेक्टरफोरनो दिनै माने साप्लायारफोरनो ट्रेक्टर साप्लाय होदों बिथांमोना बेबो टेन्डार जायाखै ओरैनो होदों होमबा बे सिस्टेमजों थांदों नामा दा बिथांमोनहा दिनै जाख्ल'नाय गैयै सरकारा दिनै मन'गासिनो दङ बेखौसो बुजिगोदों जोङो दा बिथांमोना अमाबैसा खालामगासिनो दं साख्रि बाख्रि होनो हाया प्रत्येक रबिबाराव क'क्राझाराव इन्टारभिउ जाबाय थायो रिजाल्ट गैया बिनिफ्राय मा बुजियो बिथांमोना जास्ट सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै आनलिड खालामदों सेंग्रा सिख्लाफोरखौसो खोमसियाव दोनबाय थादों सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै माने बिथांमोनहा बिपदआव खोख्लैगासिनो दं खोमसियाव लांगासिनो दं दा बेखौसो जोङो पुर्निमायाव लाबोफिननो नाजागासिनो दङ दिनै बिथांमोनहा दिनै बे 5 बोसोराव जोंखौ खोमसियाव दोनबाय थादों अमाबैसायाव दोनबाय थादों दा बिनिनो पुर्निमा नागिर रायजोफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैगासिनो दं इउपिपिएल गारनानै बिजेपि गारनानै कंग्रेस गारनानै दिनै बेखौ जों नुबाय थादों जिहेतु दिनै नोंथांमोनानो फोसावबाय थायो दिनै जोंनि जे ससियेल मिडिया दैलिक नुबाय थागोननो दिनै क'क्राझारनिफ्राय आरम्भ खालामो उदालगुरिसिमाव सानसेयाव खमसे खम 5-6 हाजार मानसिनि बारा
जइन जाबाय थायो बिपिएफ पार्टियाव दा बेखौ बोरै बुंनो हायो दाख्लै जे मास्टार साख्रि थिसनबाय पिजि टेट सि टेटनि दा बेवहाय खोनादों आरो फैसा लाग्राफ्रा लाजाग्राफ्रा खोन्थाहरदों 10निफ्राय 15 लाखसिम थांदों होननानै दा बेखौथ' जों प्रमान होनो हायो प्रमान होनाया फेरेंगा बुंदों एक्सपेल खालामगोन एक्सपेल खालामनायालाय माइ गिदिर पार्टिनिफ्रायसो एक्सपेल खालामगोन नोङो खिन्थु फैसा जानायाथ' जाखांबाय साख्रिया होखांबाय बेसेबां इलिगेल खालामदों दिनै आरटिआइ होदों दिनै पिआइएल होनो नागिरदों साख्रिया इलिगेल जादों होननानै जायफ्रा टेटआव नाम्बार खम मोनदों बिसोरसो साख्रि मोनदों जायफ्रा टेटआव बुरजा नाम्बार मोनदों बिसोरसो दिनै रिजेक्ट खालामजादों दरखास्थ'फ्रा दिनै बेबादि जादों होमबा बहा लिगेलि खामानि मावदों जेसेबां बिटिसिआव खामानि जादों गासिबो इलिगेल जोब बिसंगति जागासिनो दङ बिटिसिनि पावारा थांफिनजोब्बाय दाख्लै डिफेन्सनि जे प्रेस मिट बेयाव नुदों फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों हा होनायनि बाथ्रा रायलायदों बे फरेस्टनि हाखौ होनो हाग्रामाया सोरबा आसाम गभर्नमेन्टआव सोंदोंमोन नामा सोरबा चिफ मिनिस्टार रायलायदों नामा दिनै बेखौ हाखौ होनाङा होननानै बै समावनो बादा होदोंमोन अरण्य हुरुका कमिटिया केस होदोंमोन गुवाहाटि हाइकर्टआव दिनै माबायाव दिल्ली सुप्रिम कर्टआव बेखौ केस सालायनानै देरहानानैसो जों हाखौ रानदों होमबा दिनै हाइकर्ट अर्डार दं मा दं प्रमटार माने बेफोरखौ दिनै सोरबा सिएमजों रायलायनानै फरेस्ट डुवेलारनि गेजेरजों हा होनायनि खोथा मानो रायखांखो थारमाने बिटिसिआव हा होनो हानाय पावारबो गैला फरेस्टनि हाखौबो होनो हाला मियादि हानि फाट्टाबो होनो हाला जेबो पावार गैला दा बिटिसिआ एखेबारे माने मा होनो दा गथ' गोरलै जास्ट माने खिसुआ माने संग्रायाव उन्दुनाय बिदिसो जानानै थाफिनबाय आरो मालाय दा बे पावारखौनो मोनफिननो जोंनो हानि फाट्टा होनो हानाय फरेस्टनि हा होनो हानाय साख्रि बाख्रि होनो हानाय जों आयेन बानायनो हानाय जे बे जोंनि बिटिसिनि साख्रि बाख्रिखौ बिटिसिआनो मोननाय बिटिसिनि महल कुवारिफोरखौ बिटिसिनि मानसियानो मोननाय ट्रेक्टर साप्लाइ जेखौ लेखा साप्लाइ जेखुनु जाया साप्लाइ कम्बल साप्लाइयानो जा मुसारि साप्लाइयानो जा बिटिसिनि मानसिया मोननाय बेखौ जों खालामनो दिनै ओंखारगासिनो दङ